Này, này लोगोफोर याम्मी याम्मी जानोसै सबायजों अमा बेदर जा गोथाव जाखानोसै लोगोफोर। नै लोगोफोर आङो हांसो बेदर एवदों आरोना ओमफ्राय बिथिजाय लोगोआ मैगं सायगासिनो नै लोगोफोर वेलकाम बेक टू संसार दैमानि अनादार ब्लग स लोगोफोर दिनैनि ब्लगा मा जादों नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै थारैनो मिथिखाबाय नङा होनबा लोगोफोर गोसोफ्रा ओरैबायदि मुड आरोना थेवब्लाबो आङो ब्लगखौ लाबाय जिहेतु चेनेलखौ खुलिना लादों नालाय ओमफ्राय थ' दायो ओंखाम गोरलै जानो थांगासिनो लोगोफोर सासे लोगो लाहानाव ओमफ्राय दायो नै स्कुटियाव गाखोबाय आरोना लोगोआ सालायदों ओमफ्राय दा एसे दिन्थिनोसै थांगासिनो नायलांबाय थादों अब्ला लोगोफोर ओमफ्राय आंनि चेनेलाव जायफ्रा गोदान अनारि चेनेलखौ साबसक्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामबाय थांबाय थादों जोङो लोगोफोर सालायग्राया दारि दिनै फार्स्ट टाइम ओंखाम गोरलै मोनजासिगोन आरोना ओमफ्राय बै निजा लोगोफोर सानै दंबावो आरोना बोथोरा ओरैबायदि मोजां नै लोगोफोर आङो हांसो बेदर एवदों आरोना ओमफ्राय बिथिजाय लोगोआ मैगं सायगासिनो नै लोगोआ मैगं सायगासिनो ओमफ्राय आङो फारसेनिफ्राय दिन्थिनो हायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो साहा लोंखांबाय साहा लोंनायखौबो भिडिअ बानायबाय थानो सोलाबासै लोगोफोर नायलांबाय थादो दे लोगोफोर नै लोगोफोर आनैया मैगं खाफैदो आरोना बेहाय लाफाबो दङ दुन्दियाबो दङ एसे एसे गोजा आरो लामा सेरावनो आरो नै मैद्रु जानो नागिरदों बेखौहाय भाजा भाजा एवगोननो दुन्दिया मोजां मोजां जादों बिसोर गामिनि लामाया नै सिसि ब्लक बिथांमोनाव फैदों सिनि बाबु लाफा सायग्राफोरा नै जों नुयो आरो सानसे जानो सानदोंमोन नाथाय एसटि दाबिनायनि थाखायनो जोंहा सुखखौनो जानो रोंला फरायनायाबो सान्थि गैया फरायबाबो थानोनो सुख ना जानोनो सुख ना लोंनोनो सुख जेबो सुख गैला जोंहा माथो होनबावनो जोङो मोनसे खामानियाव मावफुंनो थाखायनो दैदेनगिरिफोरखौ हरदोंमोन दायो जाबाय दैदेनगिरिफोरानो जोंनि हारिखौ दायो फाननोसो नागिरबाय थाबाय गासैबो बेखायनो जाबाबो लोंबाबो सुख गैया आरोना गैला मोनबाय आरो ओंखायनो आं इसोरनाव इच्छाखौ हगारना होबाय बेनोसै बुंनांगौ आंना मैगं सायनायाव बुंनांगौ बेदर एवदों आनैया बाहाय मस्ला मस्लि होनो नागिरदों आरो दायो मटर होखागोन होनदों मटर होगोन ना मटर गोरलै होनाय मटर सायगासिनो दै होबाय नै बे बिस्कुट दं रन्जन बिना बायसा आयंनाव नोंसारा एरना होदों हनै नोंसारा नै रायजोआव अमा रायलायब्रा नै बियो मोनसे साखनि आरोना बे लाइ आयु बिदि नङा ओरै खायथिंला ओरै ओरै लाब्रा आयु केमेराबो हमनो रोङानो बियो ओरै ला नै बियो बेलाहि आरो मटर आरो दुन्दिया आरो मुला नैबे नैबे बेखौ साखनि बानायदों आरो नै जोंना नैबे नै बिदि जाबाय आरो गोथाव बानायसिन आरो नैबेखौ नैबे इउटिउबार नालाय बियो नैबे मानसिखौ नायना लादो नैबे गोथाव किटचेनाव संनो रोङो मालाबा आलासि जाहैबा नोंथांमोना लामा नायनाङा गावखौनो संनो होबानो जाबाय नै गोथाव संनो रोंगौ इयो जोंना आसोला हांसो बेदरखौ आं देखायनो फाइनालि लुक्स जाबाय ओंखाम ओंख्रिया गासैबो नै हांसो बेदरबो दं बेयाव नै
बेनो संदों संसारानो संदों गासिखौबो नै ओमफ्राय आरो नैबेखौ बोरलानो नै अमा बेदर बियो बिराद गोथाव मोनबाय मोदोमनायानो गोथाव मोदोमबाय ओमफ्राय मोनजाबाथ' गोथाव मोनजागोन आरो नैबेहाय नै लोगोफोर जोङो आमलाय बिदै लोंनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेयो जाहैबाय हांसो बेदर गोथाव लोंनोसै जोङो जेबो माबा होनाय नङा दे लोगोफोर बियो माबासो उइदाउट एमाव आरोना नै आमाइ मोना ओंखाम जागासिनो बिथिंजाय बाबुनि लोगो सासेया नै लोगोफोर जोङो ओंखाम जानो नागिरदों नै ओमफ्राय खुरबाय आरो थोरसि गुबैयावहाय ओमफ्राय बाहाय दङ ना एसे दङ आरोना ओमफ्राय नै बिथिंजाय आं बानायनाय सालाद मुला रुखिनाय ओमफ्राय टमेट' दुन्दिया ओमफ्राय मा होनाय मटर गोरलै होनाय ओमफ्राय बियो मा अमाजों आलु मटर होनानै एवनाय आरोना रानबाय नै जोंना लोगोआनो रानदों आरोना बेस्ट फ्रेन्ड जोंनि ओमफ्राय मा मैगंमोनलाय ओंख्रिया लाइ भाजा लाइजों लाफा भाजा लाफा मैद्रु ओमफ्रायो अमा बैयो मा ओमफ्राय सबायालाय सबायजों अमा ओमफ्राय आंनिया स्टरेज फुल जाबाय आरोना ओमफ्राय जोंना लोगोनियावसो खेबदों आरो दायो नै लोगोफोर यामि जानोसै सबायजों अमा बेदर वा जा गोथाव जाखानोसै लोगोफोर सबायजों अमा बेदर नै अनसुआ हायगासिनो जोंना रावबो जिरायना थाखाया आरोना लोगोफोर बयबो नै बियो नारें हादों बयबो मावखायो जोंना गासिबो रोंखा राखाखा दे आरो जोंखौ दाबा सिगा लोगोफोर मिथिबायना हाबाफोरावबो लेंहरबा जोङो एसे मावै दाङैसो जाखायो जोङो लोगोफोर जिराय जाया आरोना जि बाख्नायना लाबाय जोङो लोगोफोर नै लोगोफोर जोङो जानो लाबाय आरोना जों सार जानायखौ एसे देखाय दे अनसु जानायखौ आं खिन्थानोसै देलै एसे जानायखौ खोन्थाखौ ओंखाम गोरलै लोगोफोर फार्स्ट टाइम आरो देग्लाय बोसोराव मटर ओमफ्राय न'नि लाइ पापर ओमफ्राय अमा बेदरजों सबाय बाव आरो ओमफ्राय नैबे हांसो बेदर ओमफ्राय ओइयाव सालाद दंबावो नै नाजों टमेट' इयो फिस एन्ड टमेट' ओमफ्राय नै इयो सालाद मा होनगोन मुला आरो मटर आरो बिलाथि आरो नैबे नारें बेनोसै जोंनि दिनैनि ओंखाम गोरलै जानायनि खाथिया फार्स्ट टाइम ना देग्लाय बोसोराव फार्स्ट टाइम लोगोफोर बिथाङानो जों गोथाव जाबाय ओमफ्राय मादैया जा संबाय खस्थ'यै जोंखौ जाहोनायनि थाखाय जानोसै लोगोफोर जोङो ओमफ्राय जानायखौ आंखौ जि गोसोम नुखायो लोगोफोर नै गोसोमखौनो नुखायो आरो ओमफ्राय जानोसै जोङो लोगोफोर जानायखौथ' आङो बारा दिन्थिबाय थाया मिथिखायो आयो गदाय मिनिखायो बेदर दौजेनाखै नोंबा बेदर दौबा ओरै सोला होनो हागोन नो बे मेजेम बराना जा गोसोबायदि सिरि गुफुना नै अनसुला हगारना होखादों आं लांसै दा ओंखाम मैगंफोरजों गोखै जानो मा बायो